नोंथांमोन खुलुमबाय गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो मोजां दङ दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिकनि सायाव भिडिअ खालामनो होननानै सानदों जाय टपिकआ गथ'फोरनि स्टुडेन्ट लाइफजों सोमोन्दो गोनां मेनलि आङो बे भिडिअखौ बानायदों जायफोर स्टुडेन्टफोरा क्लास 9 आरो 10 आव फरायदों बिथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ खालामदों आसा खालामदों नोंथांमोना आंनि जि भिडिअ बेखौ मोजां मोनगोन आरो साबस्क्राइब खालामगोन दा भिडिअनि स्टार्ट खालामनाय सिगांनो आङो एसे नोंथांमोनखौ बुंग्रोबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे आङो इयुनाव बेबायदिनो आंनि चेनेलाव गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां भिडिअफोर आपल'ड खालामोबाथाय नोंथांमोना थोंजोङै नुनो मोनो आंनि मुङा राजेश बसुमतारी आङो स्कुलाव खामानि मावो हाई स्कुलाव दा आङो मेनलि बर' साबजेक्ट एबा ML खौ आङो फोरोङो बेनिखायनो आङो ML साबजेक्टजों सोमोन्दो थानाय माखासे नलेजफोरखौ आरो गियानफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं बेबायदिनो माखासे गुबुन गुबुन रोखोमनि सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां भिडिअफोर आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो दा फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दा आङो नोंथांमोननि सिगाङाव पार्ट्स अफ स्पीचनि खोथा बुंनो नागिरदों पार्ट्स अफ स्पीच माने सोदोबमानि सायाव आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों दा सोदोबमाया माखौ बुङो बेखौथ' आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानांगौनि गोनांथि गैला जानो हागौ नोंथांमोना मिथिखागौ दा बेबायदिनो सोदोबमाया जोंना मोनबेसे रोखोमनि दं बेफोरखौबो मिथिखागौ जानो हागौ दा नाथाय बिनि बाहागोफोर बेखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों मोनफा मोनफा जेरै आं सोदोबमानि बाहागोफोर जेरैहाय मुंमा मुंराय थाइजा थाइलालि महरथि बेफोरनि सोमोन्दै आं मोनफा मोनफा बुंलांगोन दा गिबियाव आं नोंथांमोननि सिगाङाव मुंमानि सोमोन्दै बुंग्रोनो नागिरदों मुंमाया माखौ बुंनाय जायो मुंमा ना इंलिसाव बेखौनो बुङो नाउन बेनिफ्राय बर'आव बुङो बेखौनो मुंमा माने मुं एबा नाम जायखिजाया मुवा बेसादनि नाम मानसिनि नाम दैमा दैसानि नाम जायगाफोरनि नाम बिजाब दंफां बेबायदिनो जायखिजाया मुवा बेसादफोरनि नाम फोरमायग्रा सोदोबानो मुंमा बेखायनो इंलिसाव बुंदों any words which tell the names of the object the name of the river the name of the places the name of the books the name of the country बेफोरनो गासैबो नाउन एबा मुंमायाव गोग्लैयो दा जानो हागौ नोंथांमोना बुजिबाय मुंमा माने जायखिजाया सोदोब जाय सोदोबा माबा मोनसे मुवा बेसादनि मुं फोरमायो बेखौनो मुंमा बुंनाय जायो ना जायखिजाया बेसादफोरनि नाम एबा मुं फोरमायग्रा सोदोबानो मुंमा जेरैहाय फर एग्जाम्पल मानसिनि नाम जेरैहाय राम हरि राभा प्रभा बिदिन्था बेबायदिनो सामिर बेफोर गासिबो मुंमायाव गोग्लैयो बे जाहैबाय मानसिफोरनि नाम नेम अफ दि पार्सन नेम अफ दि मेन बेबायदिनो नेम अफ दि प्लेसेस दङ जेरैहाय गुवाहाटी सिलचर दिल्ली ना बेफोर मोनफा मोनफा जोंनिया नेम अफ दि प्लेसेस एबा मुंमा दा बिदिनो डिफरेन्ट जोङो मोननो हायो जेरैहाय दैमा दैसानि नाम बिफां लाइफांफोरनि नाम बेबायदिनो जायखिजाया मुवा बेसादफोरनि नाम फोरमायग्रा सोदोबखौनो जोङो मुंमा बुंनाय जायो आरो दा आसा खालामदों नोंथांमोना बुजिबाय उननि बाहागोखौ आङो उननि भिडिअफ्राव होसिगोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोन आंनि दिनैनि जि भिडिअ बेयो बेखिनियावनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मुंमाया माखौ बुङो बेखौ मिथिबाय जानांगौ आरो बेबायदिनो पार्ट्स अफ स्पीच एबा सोदोबमानि माखासे गुबुन गुबुन बाहागोफोर दंबावो जेरैहाय
मुंमायाथ' थांबायानो, मुंराय दं, थाइजा दङ, थाइलालि दङ। बेफोरनि सोमोन्दै आङो इयुनाव नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै आपल'ड खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोम एबा बेबायदिनो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां माखासे भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना नायनो हायो। दाथ' आं बुंखाबायानो, सोदोबमानि माखासे बाहागोफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फैबाय थानाय समफोराव आङो होबाय थागोन। जेरैहाय थाइलालिया माखौ बुङो, बेनिफ्राय मुंराया माखौ बुंनाय जायो, बेबायदिनो महरथिया माखौ बुंनाय जायो, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि खोन्थाबाय थागोन, फोरोंबाय थागोन। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ आर'ज खालामदों बा खावलायदों जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो। गुबैयै आंनि चेनेला जायफोर बिथांमोना क्लास 9, 10, 11, 12आव फरायबाय थादों बिथांमोननि थाखाय आङो मेइनलि बे भिडिअखौ खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे क्लासाव फरायनाय गथ'फोरनि बिमा बिफा आरो गथ'फोरा आंनि जि चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामनानै दोननो हागोन। नोंथांमोन, बेखिनियानोसै। जानो हागौ नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामगोन आरो इयुनाव माखासे भिडिअफोर आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना नायगोन। बेखिनियानोसै नोंथांमोन। थेंक इउ फर वाचिं।